आङो दा सिङाव हाबना देखायनोसै दे लोगोफोर माने मानसिफोर रावबो गैया बेस्थ'नो आबौआ ओमफ्राय आं हारसिङै ब्लग बानायलांसै आरो ओमफ्राय आं सिगां माने आं आर'नाइ गस्ला लानो नागिरदों नालाय ओमफ्राय नोंथांमोननो आर'नाइ गस्ला देखायनोसै बयसफोरनि थाखाय सबसे पहले इसको दिखाऊंगा नै नायदो नैबे रेड कालारनि 42 ओमफ्राय नैथिं जोंहा 40 नाम्बार ओमफ्राय नैथिं येल' दङ ब्लेक एन्ड येल' व्हाइटआ गासै मोनबेसे दं मोनसे औ व्हाइट मोनसे मोननै आरो मोनथाम आरो येल'आ नै गांसे गांनै गांथाम आरो रेडआ गांथामसो दङ ओमफ्राय आङो जिखुनु जाया नैबेनि गेजेरावहाय जायखिजाया मोनसे लासिगोन आरो बबे साबसिन नोंथांमोना कमेन्ट खालामहर गोजाखौथ' फुरा भिडिअ'आव रेड नुथारदों आरो लोगोसेनो येल'खौबो येल' माने मबाइलाव साबसिन एसे कालारा बेरखांसिनो आरो ओमफ्राय वाइड एंगोलाव होनाय लोगो लोगो नै आलदा नुयो ओमफ्राय नोरैथिं नै जोंहा बिदिनो सिम्पोल दङ आरो 42 नाम्बार ओमफ्राय नै बेखौ दाख्लि नुखांखाबाय आंनि भिडिअ'आव माखासे जोंहा माने आबौआ सेन्ट्रेल कनफारेन्स जानायावहाय दखान हैदोंमोन नालाय ओमफ्राय नैबिथिं माखासे दंबावो नै नैबे माबायदिमोनथाय दा सोंनानै नायनांसिगोन नोरैथिंबो दङ नै बेफोरनो बयसफोरनि कालेक्सन आरो नोंथांमोननो जायनो नांगौ फैना लांफैनो हागोन भिजिट खालामफैनो हागोन आरो ओमफ्राय सिख्लाफोरनि थाखाय र' आं देखायगासिनो दङ आं गस्लाखौ एसे नायग्रोनि लोगोफोरनि आङो दा माने खेंनानै देखायबाय नोंथांमोननो माबायदि रेड कालारनि बेयो आरो नैथिं नै डिजाइना बेहा आलादा जालायबाय ब्लेक एन्ड व्हाइटआ माबायदिखौ मोजां मोनो नै लोगोफोर आङो दा नै आर'नाइ गस्लाखौ गाननायबाय ब्लेक एन्ड रेडखौहाय माबायदि नुखो खोन्थाहरदो नै ओरैथिं बे समायनाया ब्लेक एन्ड व्हाइटखौ लानो ना रेड गोनांखौ लानो जादों आरो जिखुनु जाया गाननानै नायबाय लोगोफोर नै ब्लेक एन्ड व्हाइटआ माबायदि बे गांसेल' दं आरो ओमफ्राय दस्राया ओरैसो ओरै डिजाइन गोनां आं बेखौसो साबसिन मोनो मोननाया बेनिफ्राय लोगोफोर आं नै येल' कालारनिखौ गानलायबाय माबायदि नुखो आंजों समायगोन ना समाया खोन्थाहरदो रियेलावबो देखायनोसै नै हाबाखै माथो बिदि नुयो आरो लोगोफोर नैबेखौ माबायदि नुयो खोन्थाहरदो गस्ला सारा बे आर'नाइ नङा आरो जिखुनु जाया गाननायबाय आबौनाव बिनानै जिखुनु जाया ओमफ्राय आं नैबे गल्डेन कालारखौल' लानोसै बिनिफ्राय सिख्लाफोरा नायदोलाय नै आं सिख्लाफोरनो दख'ना देखायनो नागिरदों माबायदि फसायबा नोंसोर लांफैनो हागोन आरो बायनानै नै आं एसे देखायनोसै बिगुमायाथ' गैला जिखुनु जाया दामखौबो मिथिला आङो प्राइसबो लिरनाय गैया नालाय कालारफोरखौ नायदो बेसेबां प्राइसनि जाय गानबाय थाग्रा मिन्थिगोन कमेन्टआव खोन्थाहर अबे बायदिया बेसेबां कालेक्सना बेनो आरो नायबानो फसायजोबो आंथ' हिन्जाव जानाय मोनबा लांजोबगौमोन आरो नै गोजौआवबो दंबावो नायदोल' जिखुनु जाया कालारखौ बिनिफ्राय जोंहा ओरैथिं सिख्लाफोर गानग्रा ब्लाउस बिनिफ्राय ओरै सादोर जोमग्रा माबायदि नै कालारा आलदा नुबाय ओमफ्राय ओरैथिंबो नै दख'ना ओमफ्राय ओरै जोमग्रा आरो जोंहा नै सिङाव मेरला दङ आजां गाजां कालेक्सन आंथ' मिथिलालै सिख्लाफोरनि गानग्राफोरखौ दामा बेसेबां जिखुनु जाया देखायलाबायबाय आरो आलदा प्राइस दंमोन एसे सिगाङावसो माने साननै सानथामसो सिगाङावहाय आब' रैसुमैनिफ्राय माने अफार ओंखारदोंमोन आरो दा बे अफारा जोबखोना माखो मिथिला दा सोंनायगोन आङो आब'आ जुदि टाइम होनो हायोब्ला बिनिफ्राय सिख्लाफोरनो नै फैसा पेक नांगौबा लानो हागोन आरो नै बिथिंबो हरग्रा बेग दङ बेग
सिख्लाफोर आङो मोनसे दख'ना देखायनो नागिरदों नै लोगोफोर नैबे जाहैबाय जोंहा दा सोलिबाय थानाय ट्रेन्डिं बैसागुनि सेल जागासिनो दङनो आगरखौ माबायदि बेजों एखेयानो मोननैबो बिनि दामा जाहैबाय प्राइसआ 3000 जाहैबाय आरो फसायदोंबा थाब थाब लांफैनो हागोन बैसागुसिमावहाय लोगोफोर आं दा न'आव सफैबाय लाबोनानै नै गाननाय फैबाय आरोना ओमफ्राय आर'नाइ सोनायनानै नायनोसै गोजाखौ ओमफ्राय ससमा हमनोसै माबायदि नुयो नै अबे कालारजों समायगोन खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आइजों बाजैजों दंफैयो नायनानै आन्दायबाय बिस्रा माबायदि नुखो मोजां नुबायथ' माने सुनिल गोजा माबायो बिदिजों समायो गल्डेन कालार जाहैबाय बे लोगोफोर ओमफ्राय नै आर'नाइया रेड कालारनि ओमफ्राय गल्डेन कालारा मोननै दंबावोमोन मोननैबो माने नैबेजों ओरै थबस्र' बिजि साइजसोमोन आरो बिदिखौ आं फसाया ओमफ्राय नैबे आं दा गाननाया 42 नाम्बार औ 42 नङालै 40 नाम्बार बियो 40 नाम्बार ओमफ्राय बिनिफ्राय गैखाला आरो बिदि डिजाइननिया गांसेल'खामोन ओमफ्राय बै मा होनो ब्लेक ओमफ्राय एन्ड व्हाइट दंमोन ना ओमफ्राय बियो 42 गोजा आं बेखौ लाबोनो नंदोंमोन ओमफ्राय जाया आंनि बेसेबांबा गिदिरद्रायो नै बेनो हलं गलंखा बिनिफ्राय मा होनो रेड कालारनिया बेबो 42 नाम्बार सोरनाबा मोदोम गिदिर मथाथा दंबा जागोन आरो लायबानो जाबाय ओमफ्राय आंनि नामखौ खोन्थानानै लायबानो जाबाय आरो एसे एनै खम मोननो हागौ खोमा आं मिथिला जिखुनु जाया ओमफ्राय बैसागुआव रंजानोसै नै बे जोंनिहाय हाय ससमा हमो नायना बे जिर' पावारसो ना थेवबो बोरैबा हरनायसै हर बोरैबा मोनथारोहाय आङो आयौ दासि बायबा मा जानांगौ मालायनि आयौ खोमा थाथारलायबाय नाब्लेबे बुथिया नागा हिनजाव बायदि नुबाय दासो बिमाखौ माबायदि नुखो नै खोन्थाहरबानो जाबाय हरदो ओरैहाय हो जाबायना लोगोफोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालाम हरबानो जाबाय आं दा नै लांथियासो दं बिदिबा समायाना आङो माने बे आर'नाइ गस्लाखौ मानि थाखाय बायदों आङो भिडिअ खालामनायाव माने मोजां नुनायनि थाखायसो माने बेखौहाय बायनाय जादों आरो नङाब्ला बायनो हाखाया दामाथ' गोगोमखा जिखुनु जाया आं दामखौ खोन्थाथ'ला ओमफ्राय माने एबार भिडिअ बानायोब्ला बे आर'नाइ गस्लाखौ गाननानै बानायबाय थानाय जागोन माने टाइम मोनबा आरो सानफ्रोमबो गानजानायथ' नङाना बे बुस्थुआ आरो बेसे गोबाव जोरगोन आं बुंनोबो हाया मिथियाबो जिखुनु जाया मोजां जोरगोन होनना बुंदों ओमफ्राय सुयोबा कालार खारोना खारा होनना सोंदोंमोन आं खारनाय नङा होनदों आरो ओमफ्राय बै रलेन्स नामा बे जोंख्लाब जोंख्लिबा बेखौसो एसे माने गिदों आङो माने गला जानो गिदों आरो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामना होदो शेयार खालामना होदो थेंक इउ फर वाचिं बाय